खुलुमबाय। स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं पलिटिकेल आपडेट। नंगौ, बे समाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा सानफानि उनाव सानफा साफा साफा बे समाव बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बेबायदिनो फिन आरोबाव चन्दन खाम्फानि उनाव बे बाराव बिटिसिनि बारग' लोगो बुंथिगिरि, बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि, बिपिएफनि मोनसे समनि बारग' एमसिएलए नेरसोन बर'आ बे समाव बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय। बे समाव फिन फोरमायदि बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव बिपिएफ दोलो नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जाहैगासिनो दं। बेबायदिनो फिन आरोबाव खाम्फा, चन्दन बिथांमोननि अनगायै फिन आरोबाव बे समाव बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों बिटिसिनि बारग' लोगो बुंथिगिरि नेरसोन बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। आरो बे समाव जोंनि बे डिसप्ले एबा ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोनोदि बिथाङानो जाहैबाय मोनसे समनि बिटिसिएलएनि एबा बिटिसि आयेन आफादनि लोगो बुंथिगिरि नेरसोन बर', बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर' बिथाङा बिपिएफ दोलो नागारनानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव बे समाव नेरसोन बर' बिथाङा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदों। जेराव बे समाव बुंनांगोनदि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बिग जिर' जानो थांगासिनो दं। मानो होनना बुङोब्ला बे समाव बिपिएफनि गोबां मैखोम दैदेनगिरि, बिपिएफखौ गायसननाय दैदेनगिरि बिथांमोनानो बे समाव बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थिग बेबायदिनो नेरसोन बर'आबो गोलाव बोसोर बिपिएफखौ एबा बिपिएफजों खामानि मावबोनानै बिथाङा एमसिएलए जाबोदोंमोन आरो बिथाङा बिटिसिनि बारग' लोगो बुंथिगिरिमोन। आरो बे बारग' बुंथिगिरि नेरसोन बर' बिथाङा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलो जगदान जाफैदों। बे समाव बुंनांगोन फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा होननानै बुंनांगोन। जेराव बे समाव फिन फोरमायबावोदि बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा, जेराव गोलाव बोसोर बिपिएफ दोलोआ सरकार सालायबोनानै 4-5 बोसोरनि उनावनो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। इउपिपिएल दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जानाय बायदिनो फिन आरोबाव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव दिनै फिन आरोबाव बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि एबा बिटिसिनि बारग' लोगो बुंथिगिरि नेरसोन बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआव दिनै जगदान जाफैबाय। बढ़िया।